मारु प्रडाक्शना मोनसे थांखि लानानै खाग्राबारि डिमाकुसिनि गेजेराव सुक्लाय दैमानि सेराव अमा थावख्रि फेस्टिभेल खुंनायनि जि थांखि लादों बियो जों दाखालि फोसावदोंमोन। अक्ट'आ एसे सोलायबाय। दाखालि 23 तारिखआव 23 डिसेम्बराव जानो गोनां होननानै बुंदोंमोन, खिन्थु बिखेक एंगारहायै जाहोनाव बे अक्ट'खौ सोलायनाय जादों। 23नि सोलाय 29 अक्ट' डिसेम्बरावनो बेखालि रबिबार सानडे जायो, बेखालि लानाय जादों। ओंखायनो जों नोंथांमोननि गेजेरजों बयखौबो आरो फिन फोसावनायजों लोगोसे खावलायनो लुगैदों। बे खाग्राबारि डिमाकुसिनि गेजेराव थानाय सुक्लाय दैमानि सेराव जि मारु प्रडाक्शननि जि अमा थावख्रि फोरबो फेस्टिभेल खुंनाय, बे हाबाफारिखौ जाहाथे बयबो 29 तारिखआव एबा 29 डिसेम्बर खालि फैयो, बेनि थाखायनो जों नोंथांमोननि गेजेरजों बयखौबो आरो फिन खावलायफिनबाय। अमा थावख्रि फेस्टिभेल खुंनायनि ओंथिया मा? दाख्लैनो जों बुंदोंमोन नोंथांमोनखौ, अमा थावख्रि फेस्टिभेल लानानै एबा मुं लानानै खुंनायनि जाहोनानो बेहाय जिहेतु जों मिथिगौ बरन'दि वाइल्ड लाइफ सेंक्सुरिया 1981 मायथाइयाव मोनसे वाइल्ड लाइफ सेंक्सुरि हिसाबै फोसावजादोंमोन सरकारनि गेजेरजों। दा बेहाय अमा थावख्रिया गोमालांनो हमबाय आरो जोंनि उन जोलैफ्रा बेखौ सिनायनोनो रोंला, नुनोबो मोनला। बेखायनो बेखौ प्रम'ट खालामफिननाय, बेखौ फोसावनो फेहेरनो बे मारु प्रडाक्शना बे थांखिखौ लादों। आरो थांखि लानाया बेनो जे बेखौ जोङो जुदि बुङोबा बरन'दि वाइल्ड लाइफ सेंक्सुरियावनो थांनानै नायहैनांगौ होनना बुङोब्लाबो मानसिफ्रा हयथ' थांनायबो जानाय नङा। बेखायनो मोनसे हारिमुवारि बिथिंजों लोगोसे ओनसोलनि आरो जोंनि थुलुवा माने जानाय लोंनाय, दोरोङारि जानाय लोंनाय, बेखौबो लाफानानै बेहाय मोनसे फेस्टिभेल महरै बेखौ प्रम'सन खालामनो नागिरदों बे जायगायाव। जिहेतु फेस्टिभेलनि मुङा अमा थावख्रि, बेयाव हाबाफारि खालि बे अमा थावख्रि मोननो हागोन ना? बे नङा जे अमा थावख्रि फेस्टिभेल मुंखौ दोननायाव जे अमा थावख्रिखौ जों माने दिन्थिनो हागोन, बे नङा। बेयो मोनसे आयेननिबो खोथा फैबाय, मानो होनब्ला बेयो मोनसे रेयार स्पिसिस अमा थावख्रिया। बेखायनो नोंथांमोना मिथिगौ जे हर्नबिलाव जोङो हर्नबिल दाउखौ दिन्थिनाय जाया, बा फेलकन दाउ फैनायखाय माबा फोरबो फालिबाबो जिर' फेस्टिभेलावबो। दा बेफोर मोनसे टुरिस्ट नोजोर बोनानै मुं होनानै अमा थावख्रिखौ मुं होदों। आरो बेजों लोगोसे जोङो सोरबा जुदि गोसो गुदुंबा जोङो बरन'दि वाइल्ड लाइफसिम लांनो एबा लामा दिन्थिनायनि माबाखौबो बेब'स्थाखौ जोङो खालामदों। बेयाव बाहागो लानो थाखाय माबायदि बेब'स्था? बैखालि जोङो सानसेनि हाबाफारि लानानै खालामदों। बेलासि 1 बाजिनिफ्रायनो बेहाय दुखान माने गलाफ्रा फैगोन। बेजों लोगोसे हारिमु ओनसोलनि रोजाबगिरि देंखोगिरि बिथांमोना बेहाय मेथाइ खनफैगोन, मोसाफैगोन। बिनि उनाव जोङो मोनसे सेन्ट्रेलि जिहेथु बेहाय बलिउडनि मेथाइ रोजाबगिरि यास किं फैगोन। बे यास किंनि थाखाय मोनसे हारिमु बिलिफां गिदिरसिन खनसेयैनो जयै जोङो लानाय जादों। बेखायनो बे मोनसे जोंनि थाखाय बहुत एक्साइटेड, आरो आं फोथायो बयबो फैनानै बेखौ रंजाफैगोन होननानै। बे अपेन ना टिकेट? बेखौ ओरैनो जोङो दासिम लकेल बा ओनसोलनि थाखाय अपेनखौनो लाखिनाय जागोन। आरो बेजों लोगोसे किसु माबानि थाखाय जिहेथु खरसाबो दोङो, बेखायनो एसे माने जोङो टिकेटबो बेब'स्था खालामनाय जादों। बेखौ जोङो बे समाव बेब'स्था लानानै नोंथांमोनजों फोसावो। गिबियावनो बर' रायजो नोंथांमोननिसिम आङो फैबाय थानाय जानुवारि बोसोर गोदाननि गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। बे समाव जोङो बेखौनो फोरमायनो दिनै नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों जे जोंहा मारु एन्टारटेनमेन्ट प्रडाक्शननि नाजानायाव, बिथांमोननि उद्दगाव, बिथांमोननि दैदेननायाव जि सुक्लाय दैमानि सेराव खाग्राबारि आरो डिमाकुसिनि गेजेराव जोङो अमा थावख्रि फेस्टिभेल खुंनो लानाय डेटखौबो जों फोसावदोंमोन। नाथाय दुखुनांथावना बाथ्रा, जोंनि माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जोङो डेटखौ फिसौनो गोनां जादों। जोङो 23 तारिख फोसावदोंमोन डिसेम्बर मान्थनि। माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय जोङो फैबाय थानाय गोदान बोसोरजों लोगोसे रंजानो होननानै गोजाम बोसोरखौ एंगारनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोब्बा लाखिनानै बे फेस्टिभेलखौ जोङो फैबाय थानाय डिसेम्बर मान्थनि 29 डिसेम्बराव लांनाय जाबाय। आरो बे खालि रबिबार जागोन, सानडे जागोन।
आरो बेवहाय जोङो थिखानाय सम बायदियैनो जागोन 2टानिफ्राय जों आराम्भ जागोन आरो बे 2टानिफ्राय जोंहा जोंनि ओनसोलनि जाखांफुनाय देंखोगिरि मोसाखावरि गासै बिथांमोना फैनानै बेयावहाय दिन्थिगोन आरो जोंनि जिथु मेन आलासि जिथु जोंनि मेन ओनसोल बेयाव फैगोन बलिउडनि सिंगार एस किं बिथाङा 8 बाजिनाय लोगो लोगोनो बिथाङा जौस्राङाव गाखोगोन आरो जोंनि बेयाव ओनसोलाव जों फोसावना खानाय बायदि गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठीफोरनि जानाय खायद'खौ मोननो हागोन जेरै जोंनि ओनसोलाव गार' दङ आदिबासि दङ नेपालि दङ राभा दङ बर'नि बायदिसिना जानाय बेवहाय मेन खायद'फोरखौ जोङो नोंथांमोना जानानै गोजोननाय लानो हागोन लोगोसे जोङो जानुवारिखौ जिथु बरायगोन जोंनि खुंथाय कमिटिनिफ्राय आरसि कमिटिनिफ्राय जोङो मैखोम फारफ्रोमथिंबो जों बिथिङाव नोजोर लाखिनानै थिग खालामनाय जादों आरो दा जिहेतु अमा थावख्रि फेस्टिभेल बे अमा थावख्रि फेस्टिभेलखौ बेयाव लानायनि जाहोना मा अमा थावख्रि फेस्टिभेल लानाय जाहोना जोंहा मोनसे बे ओनसोला गोबां माने ऐतिहासिक जोंनि ओनसोल खाथियाव बरनदि होनना बुङो बरनदि वाइल्ड लाइफ सेंसुरि बेवहाय जों उन्दैयाव गोबां माने जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ बियो गोबां माने मा होनना बुङो अमा थावख्रिखौ नुनो मोनोमोन नाथाय दायो गोमालांनो हमदोंसै जायनिखि गोमालांनो हमनायखौ जों संरैखा होनायजों लोगोसे अमा थावख्रिया जि मोनसे जुनार बेबो माने मा होनना बुङो जोंनि खाथिनि हाग्रायाव मोनो बेखौ जोङो रैखा खालामनायनि थांखिजों नै सुक्लाय दैमा सेरनि खाग्राबारि आरो डिमाकुसि ओनसोलनि गेजेराव मोनसे मोजां परिबेकआव जायनिखि बेयाव खुनु डिस्टार्ब जानाय नङा खुनु थांलाय फैलायनि उसुबिदा जानाय नङा बेखायनो जों बे जायगाखौ लानाय जादों आरो खोनानो मोन्दों अमा थावख्रि बा हाग्रानि अमाया नैबे जि फेस्टिभेल खुंनो गोनां जायगा बेयावहाय सम सम फैयो नंगौ नोंथांमोना निस्सय बातरि निउसाव नुदों गोबां हाजोनिफ्राय मैदेरजों लोगोसे बिथांमोना फैफायो फैनानै गामि गामिफोराव थानायखौ जों नुनो मोन्दों बेखायनो जों बिथांमोनखौ बोरैहाय संरैखा खालामनांगौ बे मोनसे जों मेसेज होनो नागिरदों आरो बेखौ मोनसे टुरिजिम प्लेस जों खालामनो नागिरदों आरो बे खुंनायनि आन्दोआव जोंहा मोनसे थांखि दङ आरो बेनो देग्लाय जों फार्स्टनि थाखाय अमा थावख्रि फेस्टिभेलखौ जों खुंगोन सानसेनि थाखाय खुंगोन आरो उननि समफोराव जोङो थांखि लादों जे जोङो सप्तासे आरो बेनिख्रुइ बांसिन गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो नाजागोन आरो